खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। मोसौ खावनायखौ लानानै आसामनि मरिगावनि आहतगुरियाव गिख्रंथाव दुंहाव थासारि साथाम सिखावफोरखौ रायजो राजाफ्रा गाज्रियैनो बुग्लिदों जायजों सासे सिखावा थैनो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावफोरा सा दंमोन, साद'नि मादाव साथामा खारग'लांनो हादों आरो साथामा रायजो राजानि आखायाव गोग्लैदों। हरनि 2 रिंगासो समाव अखा हानाय आरो मोब्लिब गैयैखौ खाबु लानानै मोसौ खावनो फैदोंमोन होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला आहतगुरि गामियाव गोबां समनिफ्रायनो सिखावफोरा मोसौ खावबोबाय थादोंमोन। सिखावफोरा साननि समाव ना बायदि बायदि मुवा बेसाद फाननो फैफ्लानानै गामिनि थासारिखौ नायग्रोनानै लाखायोमोन आरो सोरनि न'आव मा दं मा गैया बेफोरखौबो नायफैग्रोखायोमोन होननानै फोरमायथिदों। आरो बे सिखाव खावनायाव बाहेरानिजों लोगोसे ओनसोलनि सिखावफोरबो दंफायो होननानै फोरमायथिदों। रायजो राजाफोरजों बुग्लिजानाय साथाम सिखावफोरनि मुङा फारियै साद्दाम हुसैन जाय थैबाय, बेनि अनगायैबो बिलाल आली आरो मिजारुल हक जाय गोब्राब जोखोम जादों। पुलिसआ जेब्ला सिखावफोरा रायजो राजाफोरजों गाग्लोबजानाय खौरांखौ मोनदोंमोन अब्ला जाथायथिलियाव फैनानै रायजो राजानि आखाइनिफ्राय सिखावफोरखौ रैखा खालामफैदोंमोन। नाथाय रागा जोंनाय रायजो राजाफ्रा सिखावखौ रैखा खालामनायनि हेंथायै पुलिसनि सायावबो खुद्रिदों। धरमतलनि असिनि गारिखौ बुफायदों, पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैदों आरो असिनि पिएसअआबो रायजो राजानि गाग्लोबनायजों जोखोम जानो गोनां जादों। गुबुन फारसेथिं साद्दाम हुसैनखौ बुथारनायनि हेंथायै साद्दाम हुसैननि गामिनि रायजो राजाफ्राबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों, जेराव मोननै गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जादों। जायफोर सुबुंफोरा आयेनखौ आखायाव लानानै पुलिसनि सायाव गाग्लोबदों आरो असिनि गारिखौ बुफायदों बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो थाखायबो डिजिपि बिथाङा बिथोन होबाय। गुवाहाटीआव देहा फालांगि खालामग्रा 5 देरफुनाय बर' सिख्लाफोरखौ हमदों गुवाहाटीआव थानाय एक्स-एनडिएफबिफोरा। हरनि समावनो हमनो हादों देहा फालांगि खालामग्रा बर' सिख्लाफोरखौ। जाय भिडिअ'आ दा समाज बिजोङाव गोबां गोसारदों। भिडिअ'नि बायदिब्ला सिख्लाफोरनि मुं, थं बेफोरजों लोगोसे बेफोर खामानियाव माब्लानिफ्राय ओंखारनाय, सोर लाबोनाय बायदिफोरखौ एक्स-एनडिएफबिआ हमजानाय सिख्लाफोरनाव सेबदों। खायसेया गावखौ थाखो 10आव फरायनाय होनानैबो सिमान लादों आरो गुवाहाटीआव बेरायनो थाखायसो फैदोंमोन। बेनि उनाव देहा फालांगियाव ओंखारदों आरो आगस्ट दानाव कलेजा गेवोब्लानो न'फारसे थांफिननायखौबो फोरमायथिदों। एक्स-एनडिएफबिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा गुवाहाटी जालुकबारिनि धाबानिफ्राय बिसोरखौ हमनो हादों आरो 5 हिन्जावफोरखौ हमनो हानायजों लोगोसे जाय बिसोरखौ लाबोदोंमोन सासे हौवा बेखौबो हमनो हादों होननानै मिथिहोदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे केसआव सोर सोर लोब्बा दङ बिसोरनि गासै मुंफोरखौबो मिथिनो मोननाय जाबाय आरो रावखौबो एंगारनाय जानाय नङा होननानै मिथिहोदों एक्स-एनडिएफबिनिफ्राय। लोगोसे जायफोर साप्लाइ खालामग्रा बिसोर गुवाहाटीनि फ्लेटआव थायो आरो गोबां रां गोनांफोर होननानैबो फोरमायथिदों एक्स-एनडिएफबिनिफ्राय। आरो बिसोरनि अनगायैबो चानमारि, गणेशगुरि आरो जालुकबारियावबो देहा फालांगि खालामनायनि खामानिया जायो बेखौ बिसोरनिफ्राय मिथिनो मोन्दों आरो बिसोरखौबो हमगोन होननानै फोरमायथिदों एक्स-एनडिएफबिनिफ्राय। बेनि अनगायैबो गुबुन जायगा जेरै गुवाहाटी, केराला बायदिफोराव फिसाफोरा थाहैयोब्ला बिमा बिफायाबो जाहाथे फननि गेजेरजों मोजाङै जगाजग खालामो, मानोना गुबुन हारिजों जुलि जाहैनायनि उनाव बुथारजानाय बायदि जाथायफोरा गोबां जाबोदों होननानैबो सांग्रांथि होयो एक्स-एनडिएफबिनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिबावनाय बायदिब्ला हमजानाय सिख्लाफोरा थांनाय 1 दाननिफ्रायनो बे फालांगिनि खामानिखौ मावदोंमोन आरो जाहाथे हमजानाय सिख्लाफोरा गाव गावनि न'आव मोजाङैनो मोजां सौहैफिननो हायो बेनि थाखाय एबसुनि आखायाव गथायनानै हरनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों एक्स-एनडिएफबिफोरा। बर' सिख्लाफोरा जाहाथे देहा फालांगि खालामा बेनि थाखाय सांग्रांथि होयो बिथांमोनहा, नङाब्ला उननि समाव हमजाबावोब्ला गाज्रियै साजा होनाय जागोन होननानैबो हुमखि होयो एक्स-एनडिएफबिनिफ्राय। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि मुसुखा सावनानै खुद्रिदों। तामुलपुरनि दरंगा मेला एनके दरंगायाव थानाय गं 210 नखरफोरखौ होस्रांनो नटिस फोसावनायखौ लानानै फ्राय सानफ्रोमबो धरना होनाय हाबाफारि लादों। मैयानि सानावबो बाक्सा जिल्ला कमिटि आरो गरेस्वर आन्चलिक कमिटि, नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्टस इउनियनआ धरना होनाय हाबाफारि लादों, जेराव बिथांमोना प्रमद बर'नि मुसुखा बानायनानै अरजों सावनानै खुद्रिदों। हानि पाट्टा होनो रादाय होनानै गोहोनि मासियाव जिरायनाय प्रमद बर'आ गोहो मोनखांनायनि उनाव गोसोबायदि सासन खालामनायखौ एंगारनांगौ होननानै दाबि दैखांदों बिथांमोनहा आरो गं 210 नखरफोरनि मादाव बर', नेपालि, बेंगलि, आदिबासि आरो गुबुन हारिनि सुबुंफोर दङ जायफोर जुग जुगनिफ्रायनो बे हायाव थाबोदों आरो बेफोर हाया जुदि हाग्रा बिफाननिब्ला सोरखारा होस्रांनायनि सिगां
खहा जानायफोरखौ सुफुंनानै होनो नांगोन जुदि आसाम सोरखार आरो प्रमद बर'आ सुफुंनानै होआब्ला गोख्रोङै धरना होनो गोनां जागोन होननानै बुंथियो नेमसुनिफ्राय गुबुन फारसेथिं होस्रांनो थाखाय नटिस हरनायनि हेंथा खालामनानै एमएलए दुर्गा दास बर'नि दैदेननायाव बिपिएफनि मोनसे दोलोआ दरंगा मेलायाव थांदों आरो होस्रांनो थाखाय नटिसआव एनके दरंगा हिसाबै फैयाखै मयनाहालि मुङैसो फैदों नाथाय बिटिसि गोरोबथानि सिगां जायफोरा थाबोदों बिथांमोनहा समान मोनथाय मोननो नांगौ बिपिएफ दोलोआ हिन्दु मुस्लिम धोरोमखौ लानानै फारागथि खालामा होननानैबो बुंथियो दुर्गा दास बर'आ लोगोसे होस्रांनायनि सिगां जाहाथे थांनानै थानायनि राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो बुंथियो जायनाखि प्रमद बर'आ लोरबां बेनिखायनो बिथाङा जेबो बुंनो हाया नाथाय जोंहा केबिनेटनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म दङ बिथाङा केबिनेटआव थांखि लानानै थांनानै थानायनि राहा खालामनानै होनो नांगौ आरो बिथांमोनहा ब्रिटिशनि सुबुंफोरखौ रैखाथि होनो हायाब्ला गादि एंगारनांगौ होननानैबो बुंथियो दुर्गा दास बर'आ बाक्सा जिल्ला घरामारा पिसिडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारिया बिसि फिसा थाखानायनि उनावबो हिन्जाव गदाय लादों आरो गोबां हाराहास्ति खालामोमोन होननानै राजेश नार्जारिनि बिसिया अजद होनायनि सायाव चेयारमेन राजेश नार्जारिया खेंफोरथि होदों बिथाङा फोरमायथिदों दि बिसियासो थांनाय 12 जुनावनो फिसाज्लाखौ हस्टेलाव दोननो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो बेनि उनावनो न'आव फारसे गिदिंबोफिनाखैमोन आरो गावनि मोजां मोननाय हौवाजों खारदोंमोन जायनि फोरमान महरै सावगारि दं होननानै फोरमायथिदों बिसिया न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव जाथायनि सायाव सावरायनो थाखाय हिन्जावनि न'आवबो खेबथाम थांनाय जादोंमोन आरो जायनाखि हिन्जावा गुबुन हौवाजों जुलि जाहैबाय बेनिखायनो आंबो गुबुनखौ जुलि लानो थाखाय बुंथिनाय जादोंमोन जेराव बिथांमोननिफ्राय जेबो हेंथा होआखैमोन होननानै फोरमायथिदों पिसिडिसिनि चेयारमेन बिथाङा आरो बे लेखायैनो गुबुन हिन्जावखौ जुलि खालामदों होननानै फोरमायथिदों राजेश नार्जारिया नाथाय हरखाबै गिबि बिसिया खौरां बिजोङाव बायदि अजद होफैनायखौ नुनो मोन्दों दै गुदुंजों सारोमोन बायदि रोखोमनि हाराहास्ति खालामदों होननानै अजद होफैदों जाय नंखाय होननानै बुंथियो बिथाङा आरो सिगांनि समाव खेबनैसो बुनाय जादोंमोन बेबो 4-5 बोसोरनिफ्रायनो गुबुन हौवाजों रायज्लायबाय थानायखौ हेंथा होसेयावबो लायैनि थाखाय बुनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों आरो दा जाय हौवाजों बिसिया खारदों बेनि मुङा दीपक बर' होननानैबो भिसिडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारिया फोरमायथिदों रायजोआव सिखावनि उदखारा बांदों जायनि थाखाय रायजो राजाफोरा आयेनखौ आखायाव लानानै गावसोरनो सिखावनि सायाव गाग्लोबनाय जाथायाबो बांदों गवालपारायाव सासे सुबुंखौ सिखावनि सन्देहआव गाज्रि बुग्लिदों आरो रायजो राजानि बुग्लिनायजों थैनो गोनां जादों सांसुं माराग बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गवालपारानि कल्याणपुराव जादों बे जाथाया सांसुं माराग बिथाङा थांखु बायनो थाखाय गलायाव थांदोंमोन बेयावनो बिथांखौ सिखावनि सन्देह खालामनानै हमदों आरो मोब्लिब खुन्थियाव खानानै जेरै हागौ एरै रायजो राजाफ्रा बुग्लिदों जायनि थाखाय बिथाङा थैनो गोनां जादों अखानायैसो पुलिसा खौरां मोननानै बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हादों चिरां जिल्लायावबो सिखावनि सायाव रायजो राजाफ्रा गाज्रियैनो गाग्लोबदों गहेना गलायाव खावनो फैनाय 4 सिखावनि मादाव 2 सिखावखौ हमनो हानानै रायजो राजाफ्रा सिखावफोरनि सायाव गाज्रियैनो गाग्लोबदों चिरांनि बासुगावआव जादों बे जाथाया रायजो राजानि आखायाव गाज्रि बुग्लिजानाय सिखावफोरखौ पुलिसा फैनानै रैखा खालामफैदों आरो पुलिस थाना फारसे लानानै थांदों गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबनो नाजानाय जाथाय जादों मेघालयानि गिबि मन्थ्रि कनरेड सांमा बिथांनि सायाव गाग्लोबनो नाजानाय जाथाय जादों मेघालयानि डिजिपि एलआर बिस्नाय बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला धरना होनाय सुबुंफोरा गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबनो थाखाय सिगांनो सोलो खालामखादोंमोन आरो बुथारनायसिमबो सोलो खालामदोंमोन बे जाथाया मेघालयानि तुरा टाउनाव जादों तुराखौ विन्टार केपिटेल खालामनांगौनि थाखाय माखासे सुबुंफोरा धरना होनाय हाबाफारि लादोंमोन जेराव धरना होनाय सुबुंफोरा तुरायाव थानाय गिबि मन्थ्रिनि मावख'खौ बेंखनहैदों आरो अन्थाइ बायदि खुबैनानै गाग्लोबदों धरना होग्राफोर आरो पुलिसनि गेजेराव नारा-नाथा जानायाव गोबां धोन सम्पतिनि खहा जानायजों लोगोसे पुलिसफोराबो गोबां जोखोम जानो गोनां जादों थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसा आसु गेस बायदि सारनो गोनां जादों गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबनो नाजानाय 2-6खौ सिनायनो हानाय जाबाय होननानैबो मिथिहोदों आरो 2-6नि मादाव 2-6खौ हमनो हाबाय होननानैबो मिथिहोदों रिपर्टनि बायदिबावबा धरना होग्राफोरा सोलो खालामखानानै केरासिनजों आबुं जानाय गोबां बथल बायदि बायदि लानानै फैखादोंमोन आरो धरना होनायनि गेजेराव माखासे सुबुंफोर दंमोन जायखौ रां आरो जौ होनानै थासारिखौ गाज्रि फारसे लांनो थाखाय बुंथिखानाय जादोंमोन बे लेखायैनो धरना होफुबाय थानाय सुबुंफोरानो गिबि मन्थ्रिनि मावख'खौ गाग्लोबहैदों न'नि गारि सालायग्रायानो लुथिनानै खारबाय नोगोद 2 लाख रां जायखिजाया बेसेन गोसा मुवा बेसादफोरनि बेलायाव जों गुबुनखौ बेसेबां फोथायनो हाथाव बेनि मोनसे बिदिन्थि दिसपुरनि गणेश मन्दिरनि साखाथिनि थागिबि
बर्मन बिथाङा गावनि गारि सालायग्राजोंनो लुथिनानै लांजादों नोगोद 2 लाख रां। गारि सालायग्रानि मुङा कमल सेन। फोरमायथिनाय बायदिब्ला कमल सेना थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो बलेन बर्मननि न'नि गारि सालायदोंमोन, जायनि थाखाय कमल सेननि सायाव गोबां फोथायनाय दंमोन बलेन बर्मननि नखरनिया। फोरमायथिनाय बायदिब्ला कमल सेननि आखायाव 2 लाख रां होनानै रांखौ बेंकआव जमा दोननो थाखाय बुंथिदोंमोन। बे 2 लाख रांखौ बेंकआव दोननो थाखाय कमल सेना ओंखारलांनायनि उनावनो जेबो खौरां गैया आरो रांखौ बेंकआवबो जमा दोनाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो गारि सालायग्रा कमल सेननि हेंथा दा पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होननानै मिथिहोदों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।